आदा गारिया थांगोन नामा? हे? माने गारिखौनो जाबो निखि नालापारा रंपुर। हा आंलाय माथो बर'सो बुंनाय बायदि मोनदोंमोनलै बे बुरखा गाननाय हिनजावखौ। आंनो माबा गोरोन्थि खोनाफ्लांदों दे, बर' बुङाखै बियो। जाब' भन्टि जाब'। नालापारा रंपुर न'? नालापारा। जाम भन्टि जाम बहक भन्टि बहक। खिन्थु अकले गले नालापारा रंपुर 50 थाखाल' दे भन्टि। आबैहाबोला थेवबो नोंलाय मानोथो बेबायदि हरखाबनो सानखौ जोंफोरखौ गारनानै थांनो? आबौ गुथालाबो गारना थांनायखाय नोंबो जोंफोरखौ गारना थांनो नागिरबाय नामा? आबौ गुथाल गैयैखाय नों जोंफोरखौ असे होननानै सानला नामा आबै? नङा आबै, बेबायदि नङा, बेबायदि दा सान आबै। नोंसोर आंनि असेनिख्रुइबो असे मानसि आबै। नोंसोर बायदि अननाय आंनो रावबो होआखै बे जिउआव। बाबा, आइ, नों गुथाल, नोंसोर बयबो आंनि असे आबै। बेबायदि दा सान आबै नोंसोरखौ आं अना गाज्रि मोनदों होननानै। बे लाइफआव सोरनिफ्रायबा आङो थार अननाय मोनदोंब्ला बे न'खरनिफ्रायनो मोनदों आबै, आरो रावनिफ्रायबो मोनाखै। आं नोंसोरनि अननायखौ माब्लाबा बावनो हाया। आंनि गोसोआवनो दं बेफोर गासिबो। नाथाय आबै, माने जों थांनो नागिरदों आरो गोजानाव थांब्लानो दे आबै, अननायाबो गोजान जागोन बे नङाना आबै? होमब्लालाय माथो आबै, एसेबांबो अननाय मोनोब्ला जोंफोरबो अनदों होननानै नों बुंगासिनो। जोंफोरबोथ' नोंखौ अनोआनो, अख्रांखौबो अनो, गावनि असे फिसा बायदि अनथारो जोंफोरो। नोंसोरखौ सिखिरिया मा, लैथोआ मा, अख्राङा मा, नों मा, जों जेबो फाराग नायाथ' आबै। बयखौबो असेयैनो अनथारो। होमब्लालाय मानोथो थांनो नागिरदों एसेबां अननाय मोननाय न'खरनिफ्राय? नों मायबाफोर गोरोन्थि खालामफ्लांदों नामा आबै जोंफोरो? मायबा दुखु मोनदों नोङो सिरि बुंनाय? मा दुखु मोनदों आबै? जों रायज्लायगोन ना आबै? नोङो मायबा खोथाखौ दुखु मोनदोंब्ला, मायबा बुंफ्लांदोंब्ला। नाथाय बेबायदि न'खौ गारना थांनाङा ना आबै। नोंसोर थांब्लालाय जोंहा सिरि मा जागोन दे? आबौ गुथालाबो गैला, नोंसोरखौनो नायनानै थायो। अख्राङाबो आबै होननानै बेखौनो फिसौला साननानै आङो एसेबां अनो। दा नोंसोरो जोंखौ गारना थांनो नागिरदों, मानो आबै? थांनाङाहाय आबै। नोंखौ आंनि फिसा बायदिनो अनो, रानि होनना बुङो, बिहामजो होननाबो बुङो, नानि होननाबो बुङो। नोंसोरनि नों आरो सिखिरिमोनखौ आं जेबो फाराग नायाना हाबिला। मानोथो नोङो हरखाब बेबायदि थिरांथाखौ लाखो न' गारना थांनो? नोंखौ बेबायदि थांगोन होनना सानाखैना जोंफोरो। नों मायबाफोर गाज्रि मोनदोंब्ला खोथाखौ रायज्लायनानै बुंनाय, रायज्लायनानैबोथ' सल्भ खालामनो हायो। नाथाय बेबायदि न'खौ हरखाब गारनानै थांब्ला सिख्ला मानसि नोंखौ माबायदि एंगारहरनो बुंनाय? राजायाबोथ' बेसे गिदिर बेलाय स्कुलाव फरायनाय गथ'। नोंसोर सानैखौ दाबसे जायगायाव माबायदि थिनहरनो? गुथालाथ' बेबायदि माब्लाबाबो लुबैयामोन। नोंसोरखौ बै न'आव आलाय सिलाय जानाय नुनानैनो बेयाव लाना फैदोंमोन, बेयाव दोनला होनना। बेसे मा जालांदोंमोन बै जायगायाव थानायावबो, न' सावनाय मा सावनाय। आरो बे जायगायावनो नोंसोर थांफिननो नागिरदों। बेसे खैफोद बे जायगाया, बे जायगायावनो थांफिननो नागिरदों। नोङो बै जायगाखौसो सेफ होननानै सानबाय होनबा हाबिला? बे जायगानिख्रुइ बैखौसो नोङो मोजां मोनबाय? बे जायगाया मोजां नंखाया, नों बेखौसो सेफ सानबाय? जोंफोरनि जायगाखौसो गारनानै थांनो सानबाय? जोंफोरनि न'खौसो गाज्रि मोनबाय होनबा नोङो सेफ नङा सानबाय नामा नोङो? मानो हाबिला? मायबाफोर खोथा दंब्ला नों खुला खुलि नोङो रायज्लायनाय, मा खोथा नोङो सिं साननानै दङ? माया नोंखौ दुखु मोनदों, माखौ गिदों? नों बुंब्लासो जोंफोर खोथाखौ रायज्लायनानै सल्भ खालामनो हागोन ना? आयै, आंनि गोसोआबो गाबदों आयै, नाथाय आं मा खालायनो आयै? माने अख्राङाबो बेयाव थानो गोसो गैलाना, आरो आंबो गुथालखौ आं मा बुंनो आयै? गुथालाबो गैला, आं मानोबा थानानै सुखुला बेयाव। आं नोंसोरखौ जेबो प्रब्लेम मोनाखै आयै। माने प्रब्लेम सोरबा दङबाबो आं बेखौबो आंहा थानो गोसो गैला आयै। आं गुथालखौ गोसोखाङो बांसिन। मा खालायनो मा मानो मोनो, थानो सुखुवा आङो। आरो राजायाबो एसे प्रब्लेम मोनगासिनो, बेनिखायनो राजायाबो बुंदों आं बेयाव थाला, फरायनाय गोसो गैया होननानै बुंदों। बेयो गोसो जाया होनना बुङो। गोबां खोथा गिनाय मोनोनो बियो, माबा माबि साननाय फैयो बिनि गोसोआव। बेनिखायनो आयै, आं सानदों राजानि मोजांनि थाखाय आंबो बै जायगायावनो थाहैनोसै। ओजों थाब्ला फिसानि मोजां फरायगोनानो होननानै। माखौ गियो नों राजा? जों थानायाव माखौ गियो नोङो अख्रां? आबौ बुंनाय, मा गिनाय मोनो नोङो? सोरबा मायबा बुंदों नामा नोंखौ? सोरबायालाय मा बुंनो?
दाखालिनि बाथ्राखौनो दुखु मोनना दं खोमा बियो गिना दङ सिखिरियाबो बेबायदि खालायबाय आं बुजिदों दे एसे बे सिखिरिखौ बुनायखौ बियो गिनानै दङ नंगौ ने राजा बुला दे आब' सिखिरिया नोंखौ बुला होननानै बुंदोंना जोंफोर दंना मानो बुनो दे बियो बे दाखालि बुफ्लांबाय बियो खर' गाज्रि मानसिया बियो खर'नि जेबो गैया बेना मानसियानो आथांसो फाग्लिसो बियो जों दंना बुनो हाया बियो नों बेखौनो एसेबां गिबाय थादों आबौ गिनाङा आं दंना आबौ एबार खेबसे बुबाब्ला आंनो बेखौ जिंसि बायलायनाय बुगोन आं सिखिरिखौ मिथिबायना आबौ उनाव फैफिनगोन आबै माब्ला उनाव फैगोन नोंलाय फैगोन दे उनाव दासान्दि आं आबै बेयाव थानो गोसो जायाखै आं न'आव थांनो नागिरदों बेनिखायनो आं फैफिनगोन ना जोंफोरो न'आव थांनो नागिरदों जोंफोरखौ थांनो हो आबै आयै दा बियो हाजारबाबो उन्दै गथ'ना बेनाव गिनाय साननाय हनायफोरा गोबां गोहोम खोख्लैदों बियो गिनाया बांसिन जादों बेनाव सोरखौ मोजां मोना बियो माने गोबां बिनि गोसोआव खोथा हाबनानै दङ गिनाय हाबनानै दङ सोरखौबा बुजादों सोरजोंबा मा होनजादों गोबां खोथा बियो माबा माबि बखिबाय थायो सिमांफोरावबो आंखौ बुनाङा माबा नाङा गाख्रबो बादावो बेफोरबायदि अबस्थायाव बे जायगायाव थानाया राजानि थाखाय मोजां जानाय नङा आं नोंसोरखौ जेबो प्रब्लेम मोनाखै हाजार प्रब्लेम मोनबाबो आं बेनो नङा आं बेयावनो हाबा जादों आं कर्ट मेरेज जादोंबाबोथ' आंनि गोसोआ बेयावनो हाबा जादों आं बेखौनो आंनि न'आव सानो आं हाजार प्रब्लेम मोनबाबो मोनाबाबो आं बेयावनो थागौमोन आयै नाथाय दा राजानि थाखाय आङो साननैसो गावनि न'आव दोनहैनो नागिरदों आं बेखौ ओजों थाब्ला एसे गोसोफोरा मोजां जागोन आरो लासैनो बावगारगोन बे खोथाफोरखौ बेनिखायनो आं बेखौ लांनो नागिरदों आयै जोंफोरखौ थांनो हो देनाय होनब्ला नोंसोरो थाङोब्लाबो बारा गोबाव थानो मोना नोंसोर फैफिननांगोन अराय समनि थाखाय थानो मोननाय नङा नोंसोरो फैफिननांगोन आरो नोंसा बाबायाबो अख्रांखौ बेसेबां मोनो नों मिथिगौआनो माथो स्कुलावबो नांगौ बुस्थुफोरखौनो बेनो होजोबो बायो खरसा खालायजोबो गावनि फिसाला बायदिनो मोनो फिसालखौ जेरैबायदि अनो बेखौबो बेबायदिनो अनो बियो बे न'खरावनो लाखिगोन होननानै बेखौ जों फिसिनाय जादों माने लाबोखानायथ' जाखादोंना बे दुखु मोनगोन नोंसोरखौ बेबायदि थाहैबाय होननानै बुंब्ला बेनिखायनो नोंसोर साननैसोल' जेसेबां माने राजाया मोजां जाजासिम गोसोफोरा एसे मोजां जाजासिम थाहैथ' बिनि उनाव जोंखौ लायनो थांगोन नोंसोर फैफिननांगोन दिनै आयै नायनाय नङा नोंसा बाबाया लायखागोन नोंसोरखौ बांद्राय गोबाव थानो होखाया बियो बे जायगायाव रावबो गैयै मानसियाव आरो नोंसोर सिखिरिनि बाथ्राखौलाय मानो सानबाय थादों सिखिरियालाय सिख्ला मानसि सानबेसे थाबावगोन बे न'आवलाय बिखौबो लासैनो जोंफोर हाबा हरनोसो होननानै सानखादों बेखौ हाबा हरसिगोनसो जोंफोर बे न'आव लाखिबाय थाया बेखौ गिनानै नोंसोरो गोजानाव खारनो साननाङा सिख्ला मानसि हिन्जाव मानसि अबाव बेसेबां गोबाव न'आव थागोन बेलाय सानसेबाबोथ' हाबा हरखानांगोन ना नोंसोरबो मालाय न'निफ्राय हाबा जानानै जोंनाव फैदों सिख्ला जाथि सिख्ला मानसि आंबो फैदों मालायनि न'आव दा बेनो गावनि न' दा सिखिरिखौबो हरगोन सानसे समाव मालायनियाव दा बेफोरखौ साननानै नोंसोर न'आव गाना थानो साननाङा ना आंहा फिसालाया गैला दिनै थेवबो नोंनि मोजां गाज्रि नायनाया जोंफोरनि खामानि नोंसोरखौ बेबायदि आलाय सिलाय गुबुन जायगायाव थाहोबाय थाब्ला गसालनि आबानि आत्माया दुखु मोनगोन ना मानोना बेबो नोंसोरखौ नागिरखायामोन बेबायदि थाहैनो हारसिं हाला गुबुन जायगायाव औ आबै इयुननि खोथाया गुबुन देनां नोंनो मोजां हौवा नायनानै जोङो हाबा हरगोन नाथाय जेब्लासिम हाबा हरा नोङो बे न'आवनो थानांगोन फिसाजो महरै मिथिबायना हायदै जानजाय साजोब्बायहाय न' लिरै दसे रेस्ट लानोसै आं आयौ हाबालाय हाबाल थोरसि माखासेबो सुनो दंबावोहाय हालां बे हिन्जाव माहारिफोरना मानो खामानियानो जोबाहाय सोरांनायनिफ्रायनो सेख्लासिब गलिसिब थोरसि सु फिल्टाराव दै हो गस्लाफोर जि सु हौवानि आन्दारपेन्ट सु गथ'फोरनि आन्दारपेन्ट सु जि सु फेन्टि सु पेटिकुट सु दख'ना सु माने सुनाय मावनाय सिबनाय संनाय बेनोल'सै नामा हिन्जाव सासेनि खामानिया बाफ्रे संसारा बेल' नामा हिन्जाव मानसिनि जिउआव हौवाफोराबा बेसे गिदिंथिबाय थायो साला फापिफ्रा साला आजादिनो आंहासो खस्थ' हे भगबान बै फैगौ जोनोमाव जुदि गोरोन्थियावनो जोनोम लाफ्लाङो आंनो खिन्थु हिन्जाव महराव आंखौ जोनोम होनो हादे खिन्थु बुंखाबाय आं इसोर आंखौ हौवा खालायनासो जोनोम हर हिन्जाव मानसि नाङा आंनो बाप्रे आफि माने पापि बिदिसो जाबाय खोथाया जेनेबा हिन्जाव माने पापिसो आफि माने पापिसो खामानि माव बिनि सायाव गथ' फेदेर गथ' जोनोम हो न'नि खामानि माखासे माव हौवाखौ सम्भालि हौवाखौ नाय बाप
बापरे न' समफारि न' नायनांगौ मोसौ मोसा दाउ अमानिफ्राय बोरमानिफ्राय संनायनिफ्राय खावनायनिफ्राय हौवानिफ्राय गथ'निफ्राय थै हालाहाय आं बासोब्बाय उफ खाफाल हमबायहाय आं बेबो मोनसे लाइफ ना साला सान्थि गैया रेस गैया खामानि साला खाफालानो मोनदा सालानोबो दासो सानखाङो बै बोराय मांग्रां हौवाजों थांनायबाबो जागौमोन आङो बै कलेजाव स्कुलाव कलेजथ' फरायाखै आं जेनेबा स्कुलाव फरायबाय थानाय समाव ओइ रेलवे साख्रि मावनाय सासे हौवाया आंखौ नायनो फैदोंमोनहाय आंनो बोराय होननानै थाङासै दा साला पस्तायनांगौ जाथारबाय साला थांबाबो जागौमोन बे बोरायदोंनो बे मास्टार मानसियानो बेसे दरमामोन बे रेलवे साख्रि मावनाय दालागै अफिसार जालायलांबायनो मालाय बिजों हाबा जानायब्ला रुवाथि सानै साथाम लाखिना आरामसे जलाय जालायल' थाबाय थानो हागौमोन साला फाफि खाफालाबो बे मास्टार हौवाखौसो जगारगारबाय थै समान बे मास्टारनि हिन्जावा जेसेबां खामानि मावनांगौ बै दखानि बै खेथि मावग्रा आबाद मावग्रा हिन्जावफोराबो एसेनो खामानि मावनांगौ जायो आंहालाय मास्टारनि हिन्जाव जानानै होनबालाय माथो लाब जाखौ बे आंबो बै गैजारोङिफोरनि हिन्जावफोरनि बायदिनो खामानि मावनांबाय माथो बे होनबालाय मास्टार हौवा जनायनि लाबानो मा जाखो आंहा आयै मानो लिंहरनाय दहायनिफ्रायनो लिंहरगासिनो गथ' दासो आयै मानो लिंहरनाय होनना फैदों ओइ थोरसि माखासेया दङ दंखलफोराव दोनहैदों आं ज' खालायनानै थां सुनलाबो थां सुवा आङो एसेबां बुरजा थोरसिफोरखौ थोरसि लथा खान्था एसे खारै बेसे बुरजा दङ एफा उन्दै गथ'खौनो नोङो थोरसि लथा सुनो होनो लाजिया नामा मा बिमाजों खुगा उन्दै नोङो उन्दै हो क्लास 6 आव फरायो नोङो उन्दै नंला नोङो रिंकि क्लास 6 आव फरायनाय माने नोङो 11-12 बोसोरनि गथ' मोनथिबाय आं जेबो 11-12 बोसोर जायाखै दे दे ओइ जाजेन हाला गथ' बैसो गेलेग्रा नोङो मानो नांगौ नोंनो बैसो जायखिजाया नों देरबाय आरो हिनजावखा गथ'आ बेफोरबायदि खारथिंबाय थाया मोनथिबाय बिमाया जानजि सादों होनना मोनथिदों एसे सुनो होनायखौबो मदद खालायालै बियो ओरैनो जोनोम होगारदों आं नोंखौ उदैयाव 9 मास लानानै ओरैनो जोनोम होगारदों नोंखौ आङो हा जाला हिनजावनि फिसाया उन्दैनिफ्रायनो खामानि मावनो सोलोंनांगौ मोनथिबाय आंबा उन्दैनिफ्रायनो खामानि मावनो सोलोङोमोन मोनथिबाय बाथौ लिरनाय थोरसि सुनाय ओंखाम संनाय साहा फुदुंनाय मैगं होनाय उन्दैनिफ्रायनो खालायोमोन आङो मोनथिबाय नोंसोर जेबोखौनो खालायबावा दै गिलाससे लानानै लोंबावा गथ' होगोनसो बाथ्रा खोनासङाबा बेयाव दानिफ्रायनो सोलोंखादो आरो आंहा जान्दै सानाय खिमायबा सानाय जाबाय थायोसो हिनजावखौ गथ' जानानै नोङो बेबायदिनो बिमाखौ बेबायदिनो खामानि मावनो होबाय थागोन नामा हिनजावखा गथ'आ लोखिसो लोखि नोंलाय माथो आपि माने पापिसो होननानै बुङो माथो हिनजावसाफोरा पापिसिनो दालाय माथो लोखि होनदों खुगा नांगोन नोङो थोरसिखौ सुनो थांगोन नङाबा खिन्थु आं जोंसि सेफायजागोन नों दिनै बिखौनो हाराबायगोन दिनै मोनथिखा गथ' थांनि मालायफोरा आंनि लोगोफोरा रावबो थोरसिखौनो सुवा आंखौसो सुनो होबाय थायो नोङो आरो सुवाबा खालि हारा सेफायगोन होननानै बुङो माबासो मानिबा आंनि लोगोफोरा खामानिखौनो मावा लोगो सोर लोगो बियो हो मुर्ख बिसोरनि बिमा बिफाया जुदि हिनजावनि फिसा मानसिखौ खामानि मावनो होआ मुर्खसो बियो सोर लोगो बियो नोंनि लोगोआ खिजाफाबा नोंबो जाफागोन नामा मुर्ख थां माबा थां दिनैफ्राय हले आं सुखालादे खिन्थु बुंखाबाय जाला ओरैनो उदैयाव लाना फेदेरगारदोंलै आं गथ'फोरखौ साला जोनोम होखांनायनि उनाव बाथ्रा खोनासङा खुगासो नांना फैदों बेयाव गथ' जाला गथ'फोरखौबो ओरैनोसो जोनोम होगारबाय खोमा साला माबा मोनदों बे सानै मानसियाबो थांनो ओंखारनाय मानसिखौ माबा लाखिबाय थादों बुंगासिनो माबा अननाय मा दरखार बे मानसिखौ बेबायदि थांनो ओंखारनाय मानसिखौ बेबायदि लाखिबाय थादों एखे दानो थांनो नागिरनाय मानसिखौ थांनो होनो हाया नामा माबा मोनफा मोनगासिनो बिसोरबो सैखांसो आं बिदिखौ बांद्राय देखायो नांनायनिख्रुइ बांसिन देखायो मायबा अननाय थांनो ओंखारखादों मालाय दा थांनानै गेजेरावबो जेबो बुंख'नोबो हानाय नङा दा मायबा बुङोब्लाबो आंखौसो मायबा बुंलायगोन थांनो ओंखारखादों दा आंहा मोजांसो मोनबाय दङ थांनो ओंखारनायखाय इसोर भगबान थांदे हाबिला अख्राङा थानाङा थां जोङो न'निफ्राय माबोरै ओंखारलां ओरैनोबाबो बे हाबिला अख्राङा थांनो नागिरखायाखैमोन थांखानायबो नंखायामोन आं बे गोबां खोथा खोनासंहरनायखायसो आं फैसानि बाथ्रा आरो मायबा बुंनायखायसो बे थांनो ओंखारखादों आरो दाख्लैबावै अख्रांखौ नुबायना आं बेफोरखौ थांथों होननानै खालायखादों आरो दा बेयाव गेजेराव साराव हाद्दै जानो फैदों बेयाव थांथों होननानै आं बेफोरखौ खालायखादों एसेबां प्लेनिं खालायनानै अख्रांखौ बुनायाबो आरो खोथा बुंनायाबो बा बे हाबिलाखौ जानला माला बुंनायाबो बेफोर बाथ्राखौ आं माबा ओरैनो बुंदों नामा न' बारा थांथों होननानैसो बुंदों आरो बिसोरो आं बिमाखौबो सैथारासो दानो ओइ सना नुदोंना जोंहा आइजों आबैजों नुदोंना मा खालायगासिनो बिसोर हाबिलाजों बेजों जोंफोरनि लामानिफ्राय जोंफोरनि न'निफ्राय गारना थांनो नागिरदों जोंफोरनि आसोल प्रब्लेमा बिसोर सानैयानो बिसोर थांनो नागिरदों नायनाय माबायदि लाखिगासिनो बिसोरो सैखांसो आं
औ बेनोथ' आंबो खोनागासिनो आंबो नुबोदों बेनिफ्राय नोंनि रुमाव ब्लड हाबबाय आङो आरो मायबा बे थाथ'रा रायज्लायलायबायसो माथो थांलासो ना मायो थाङाबो जागोन नामा थांनांगोन बियो बेनोथ' डार्लिं हाबिलिया थाबोला जोबोद गिदिर प्रब्लेम जागोन जोंफोरो मोननो गोनां फैसाखौ मोननाय नङा हाबिलिया थाङाबा जेनेबा नों 25 लाख मोनबाबो बिनो 25 लाख होबाबोथ' 25 लाख फैसा ओरैनो दैयाव थांगारजोबगोन सना बिनो जुदि होयो बियो दा हाबिलिया बे न'निफ्राय ओंखारलांनाया बेसेबा गोनांथि नों मायबा बुंनाया माने नङाबा आरो लाजिबावथों बियो नों गेजेरावनो आरो जुदि बुंबावो मायबाफोर बुंबावो थांनानै होमब्लाना अब्ला बेयो थाखानाय नङा लाजिनानै नोंसो आइमोननि बाथ्राखौबो खोनासंनाय नङा नङाबा दा थानोबो हानाय बियो सना आं आरो मायबा बुङोबा आंखौ टेक्खोरायगोन ना थाया खोमा दे दसे थाथ'लाय थाया बायदि मोनदों आं मायबा बे बुंसोदों माथो नाय सना खिन्थु रिक्स लानो हाया बेफोर मानसिखौ खेबसे थांना थेवबो नों मायबा बुंनाया मानो रायजाबा रायजागोन सना 50 लाखनिख्रुइ रायजानाया गिदिर नामा सना जोंनि सिमाङा जाफुंनाय नङा नोंहा माथो अबावबा थांना पार्लार खुलिनो इनस्टिटिउट खुलिनो हा गारि बायनो बेफोरखौ साननानै दङ बे थायो हिनजावा बे हिनजाव थाङाब्ला नोंनि साननाया जाफुंनाय नङा बेनिखायनो रायजानायखौ साननाय नाङा नोङो जारौ सना रायजानायखौ दा सानसै खामानिखौ जाफुंनायखौसो सान थां मायबा बुंहै थां मा जाखो मा जानायखौ थाङा मानो सना थांबाय र' साल्लाया आइमोननि खोथा खोनासङासै थांबाय थांबाय र' साल्ला येस आंनि लामानि सुबुंफोरा अरायसमनि थाखाय गैया जाबाय थां आरो थैजासिम नुजाफैया खिन्थु बे न'आव जा थांबाय दे जा ओंखारलांखाबाय फा नोंसोरो आरो गिदिंनानै माब्लाबाबो फैफिननांला नोंना अख्रां न' दंखायो बेसेबा हाबो दंखायो अख्रां नोङा न'आवनो थादो बेयाव फैफिननांला दे बेनि खोथाखौ गोसो होना राजा बे बिदिनो जानला मोनला बुंबाय थायो न' दंखायो दे आंहा फैफिनखाला आङो नोंसोरनाव फैफिनखानाङाथ' र' न' थानाय मानसिया मालायनि न' थाफैयाना फैफिनखा दे राजा आगै हामा बेबायदि गिदिर मानसिजों खुगा नाङो मानसिफोरा खोनागोन ना गासै बुंगोन हामा फै जों थांनो ओंखारखाबायना न' दंखायो जोंहा थांगोन बे जानला मोनला बुंदों ओरैनो रागा फोजोंदों जोंफोरखौ थांनायखाय मोजां मोनदोंना बेयो जोंफोरखौ थांनो ओंखारनायखाय बेनिखायनो बखिहरदों बेयो फै बेजों खुगा नांना फै जोङो थांसै आरामसे न'आव थांनांगौ ना खाखायाबो नोंसानियाव नोङो लेथ्रादार मानसिया हामालाय आगै बेबायदि बुंनो फै थांसै फै गोबाव जायोना न'फोरखौ दा थांना साफा खालायहैनांगोन फै मानोथो होनबा बेबायदि बुंनांगौ जों थांनो ओंखारखाबायना औ बेनोथ' थांनो ओंखारखाबाय बेनोथ' बे सिखिरिखौ सैखाला आङो एसेबो सैखाला आं बेखौ थैनोबो फैया आं बिसिनि न'आव फैखालाबा आङो सानसेबो फैखाया आङो नों फैगोन होनना बुंदोंना उनाव आं फैखायाबो औ फैया दे फैयाथ' रागा जोङा हामा